নমস্কাৰ 15 ছেপ্টেম্বৰত আমাৰ প্ৰথমটো ৰিক্ৰুটমেণ্টৰ পৰীক্ষা আৰম্ভ হ'ব 11 লাখ প্ৰাৰ্থী আৰু পৰীক্ষা আমি যাতে সফলতাৰে পাৰ কৰিব পাৰোঁ পৰীক্ষাত নকল কৰা বা পৰীক্ষাত নিয়মৰ বাহিৰত গৈ যিসকলে কপি কৰে নকল কৰে তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে আমাৰ চৰকাৰে এখন বিধানসভাত আইন প্ৰণয়ন কৰিছে ইয়াৰ ফলত পৰীক্ষাত নকল কৰা ব্যক্তিজনক গ্ৰেপ্তাৰ কৰাৰ উপৰিও তেওঁৰ ঘৰুৱা সম্পত্তিসমূহ চৰকাৰে অধিগ্ৰহণ কৰাৰ এক ডাঙৰ ক্লজ এই আইন কেইখনত আছে আমাৰ এই মুছলপুৰ অঞ্চলৰ মানে মাইনাও ব্ৰহ্ম বুলি নাম পশ্চিম বাংনাবাৰী গাঁৱৰ হয় তেখেত তাৰমানে আমাৰ এই গোটেই মানে মুছলপুৰ অঞ্চলৰ বিভিন্ন গাঁৱৰ ৰাইজবিলাকৰ পৰা বিভিন্ন কথাৰে প্ৰলোভন এনেকৈ দি পেলাই তাৰমানে আমাৰ পৰা পইচা বহুতখিনি পইচা তাৰমানে আমি ভাবিব নোৱাৰোঁ তাৰমানে 100 কোটিৰো অধিক তাৰমানে আমাৰ পৰা তাৰমানে তেখেতে প্ৰলোভন দি তাৰমানে আমাৰ পৰা আদায় কৰি লৈছে তাৰপিছত আমাক এনেকৈ দিম কিবা দিম এনেকৈ এইবিলাক তাৰমানে কৈ পেলাই বহুত বিভিন্ন প্ৰকাৰৰ তাৰমানে প্ৰলোভন দি পইচা আদায় কৰিছে তাৰমানে তাৰপিছত আমি এতিয়া উপায় নাই এতিয়াতো তেখেতে পলাতক অৱস্থাত আছে তেখেতৰ স্বামী সমীন স্বৰ্গীয়াৰী আৰু তেখেত তাৰমানে মোবাইল নাম্বাৰবিলাক তাৰমানে এতিয়া আমি যদি ফোন কৰোঁ ছুইচ অফ পাওঁ তাৰমানে তাৰপিছত এইখিনিয়ে আৰু কথাটো সেইকাৰণে তাৰমানে আমি আজি ইয়াত আহিবলৈ বাধ্য হৈছোঁ মুছলপুৰ এইটো থানাত ইয়াতে আমি আজি এজাহাৰ দিছোঁ মাইনাও ব্ৰহ্ম তেখেত মাইনাও ব্ৰহ্ম নাম তেখেতৰ ওপৰত আমি এজাহাৰটো দিলোঁ আৰু তেওঁ কি কৰিছিল কিবা কৰিছে আমিও তাৰমানে বিশেষ এনেকৈ নাজানো তেখেতে বিভিন্ন প্ৰকাৰে তাৰমানে আমাক তাৰমানে এনেকৈ দিম কিবা দিম আমি তাৰমানে তোহন মাত্ৰ আমাৰ পৰা তাৰমানে মোক তাৰমানে পইচাটো দি দিয়ক তেনেকৈ কৈ তাৰমানে বিনিময়টো কি দিম বুলি কৈছে বিনিময়টো মানে আমি তাৰমানে ট্ৰেডিং কৰিছোঁ কিবা কৰিছোঁ তেনেকৈ তাৰমানে কিবা কিবি কয় আৰু আমি বেংকত লোনত দি দিওঁ তেনেকৈ কৈ তাৰমানে তাৰপিছত আমাক পাৰ্চেণ্ট দিম কিবা দিম অলপ সেনেকৈ দিম এইবিলাক তাৰমানে কথাবিলাক কৈছে আৰু खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैबावबाय बेनो जाहैबाय मा एसे गिलु बालु मोनसे रादाब बियो बयनिबो थाखाय आरो जायफोरनाखि आसाम दाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामखौ होगोन नोंथांमोनाबो नायबानो जाबाय आङो सफा भिडिअखौ आं सिगाङाव होना खांखाबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा बुङा बे बाथ्राखौबो आं दहाय सिगाङाव ससे होबाय ओमफ्राय लोगोसेनो माइनाव ब्रह्म उदालगुरियाव जेरैखि जानाय जाथाय बिनि आं भिडिअखौबो जिखिनि निउस मिडियायाव होनाय आं बे भिडिअखौ नोंथांमोन सफा होनानै होखाबाय आरो जों बिनिफ्राय दा मिथिनो मोननाय बायदिब्ला फार्स्टआवनो आं नोंसोर खिथागोन नायदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा बुङा गोबां मानसिफ्रा एसामिस बुजियो गोबां मानसिफ्रा एसामिस बुजियाखै आं नोंथांमोननि गेजेराव एसे माने क्लारिफिकेसनखौ आं बुंनानै होनो होननानैसो फैदों आरो ना बारबाखि आं जेबो बुंनो नागिराखै बे जाहैबाय मा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बायदिब्ला जायफोरनाखि आसाम दाइरेक्ट माने रिक्रुटमेन्ट एग्जामखौ होगोन बिथांमोना एग्जाम होनायनि मुङाव सोलाय बिथांमोना जुदि कपि खालामोब्ला होनना बुंदों माने बिसोर नकल खालामोब्ला बिथांमोना जुदि नकल बायसान्स जुदि खालामोब्ला बिसोरखौ जुदि आरो नकल खालामनाय बे सुजुगाव बिसोर हमनो मोनोब्ला बिथांमोना आसाम एसेम्ब्लियाव मोनसे माने बिथांमोना पास खालामदों आयेन पास खालामबाय जाय बिथांमोना नकल खालामगोन बिसोरखौ एरेस्ट खालामनाय जागोन ओमफ्राय एरेस्ट खालामनायजोंल' गारा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै बिनि न'खरनि माखासे सम्पतिफोरखौ जब्द खालामगोन होननानै बे खोथाखौ होदों बियो आंनि बुंनाय बाथ्रा नङा बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो बुंदों मानोना बिथाङा बुंनाय बायदिबा जे माने फ्रि एन्ड स्मुथै बिथांमोना बे एग्जामखौ माने खुंनो नागिरदों आरो जायफोरनाखि माने क्वालिफाइड जागोन बिथांमोना साख्रिखौ मोनगोन बाहाय खुनु गुस्थु सोलिनाय नङा बे बाथ्राखौनो जों मोनबाय थानाय जाखाबाय सिगां समावबो जायफोरनाखि माने क्वालिफाइड जाबाय बिथांमोननो साख्रिबो मोनखाबाय बिथांमोननो साख्रिबो होनाय जाखादों दा बेनिखायनो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबाय कि एबारबो बिदिनो जायफोरनाखि क्वालिफाइड जाबाय
बिथांमोननो साख्रिखौ होखागोन आरोखि खुनु बाय खुनु घुस थुस थाखा फैसा बाय सोलिनाय नङा ओमफ्राय ओंखायनो होनना बुंदों नकल खालामबायोबा सोरबा एग्जाम हलावहाय माने बेखौ एरेस्ट खालामगोन आरो बिनि न'खरनि सम्पतिफोरखौ जब्द खालामनाय जागोन होनना बुंदों ओंखायनो आङो स्पेसियेलि जोंनि बर' मानसिफोरखौ खावलायनो नागिरदों जायफोरनाखि एग्जाम लिरगोन एबा आनजाद होगोन नोंसोरो मोजाङै फरायनानै होदो आं सिगाङाव बुंखादोंमोन नोंथांमोनखौ मोजां फरायनानै खुनु नकलजों आसा दा खालाम नकल दाला बरनामखौ दाला नोंसोरो मोजाङैनो होबानो जाबाय आरो नेगेटिभ मार्किं दङ गतिके नोंसोरो मोजाङै लिरबानो जाबाय अब्लानो साक्सेस जागोन 2 नम्बर खौराङा जाहैबाय मा लोगोफोर उदालगुरियाव जानाय जाथाय माइनाव ब्रह्म होनना बुंदों माइनाव ब्रह्मआ 1 कौटिनिबो बारा केलेंकारि बिथाङा रायजो राजानिफ्राय रां खाङै माबा ट्रेडिंआव बाहायनो नागिरदों बबावबा माबा खामानियाव बाहायनो नागिरदों पार्सेन्ट हिसाबै होगोन मा होगोन होननानै मानसिफोरनो प्रल'भन मोनसे लब दिन्थिनानै बियो मा खालामबाय माने लब दिन्थिनानै होनानै बिसोरनिफ्राय रांखौ लांदों आरोखि माने बिसोरनो सुद होगोन पार्सेन्ट होगोन होननानै माने बियो थाखाखौ कालेक्सन खालामबाय थादों आरो दा थाखा कालेक्सन खालामै मा जाबाय गासै माने 8 बोसोरनिबो बारा जाबाय बिनि खामानि मावनाया 8 बोसोरनिबो बारासै बे खामानि मावनाया गतिके बेफोरबायदि माने पार्सेन्ट होगोन मा होगोन होननानै बियो रांखौ लादोंबाबो दिनैसिम होफिनाखै बिहा दा गोबां सम्पति दं होनना बुंदों बिथाङा दामि गारि सालायो आरो गोबां जायगायाव बिहा दिनै हा हु बायबाय फालिफोरनि रांखौ लुथिनानै बिनो पार्सेन्टबो होआखै माबो होआखै सापर्ट हिसाबै होयोब्ला बिथांमोननो ब्लेंक चेक दिन्थियो होनना बुंदों ब्लेंक चेकखौहाय दिन्थियो आरो दलिल ब्लेंक दलिल एबा दलिलाव लिरनानै होयो नाथाय खुनु दिनैसिमबो बिथाङा जेबो रावनोबो होनो हायाखै 8 बोसोरनिफ्राय बेफोरबायदि फालिफोरनिफ्राय बियो रां माने माबा मोनसे मावनायनि माबा खिन्थानानै रां खांनानै दिनैसिमबो बियो रावनोबो रांबो होफिननो हायाखै ओमफ्राय बिथाङा गासै 1 कौटिनिबो बारा होनना बुंदों गासै बियो 1 कौटिनिबो बारा आरो बिदिनो 8,000 जनसो मानसिनिफ्राय बियो माने रांखौ थगाय लांनानै बे माइनाव ब्रह्मआ बेबायदि खालामदों होनना बुंदों दा मानसिया फनाबो नाङा बुबा फना जाहैबाय मा फना सुइट्स अफ जाहैबाय ओमफ्राय नांगौआव मोना थारमाने फना सुइट्स अफ दा मानसिफ्रा खारनानै दं होनना बुंदों दा बेनिखायनो बै जायफोरनाखि भुगिनांनाय सुबुंफ्रा जायखौ थगायनानै रां लांदोंमोन बै सुबुंफ्रा दिनै मसलपुर थानायाव दिनै बिथांमोना केस होबाय होनना बुंदों आं मिथिनो मोननाय बायदिबा आंनि बुंनाय बाथ्रा नङा नोंथांमोना दहाय नुखाबाय भिडिअखौहाय जोबोद साबधान जादो लोगोफोर जोंनि गेजेरावहाय बिदिनो सोरबाया माबा ट्रेडिंजों सोरबाया सुद सोरनोबा लन होनो सोरनोबा स्किम होनो सोरनोबा साख्रि होनो होननानैबो थाखा जाखानाय मानसि गोबां दं जोंनि मानसिफ्रा थाखा मोननो माबा मोनसे मोननो थाखायनो उन सिगां जेबो सानाबालानो गोबां मानसिफ्रा भुगिनांबाय बिसोर नङा आरोखि स' जों खोब हुसियारै सांग्रां जादों आरो जायफोरनाखि एदारि एग्जाम लिरगोन नेक्स्ट सानडेआवहाय 15 आगस्टआवहाय 15 सेप्तेम्बरावहाय बिथांमोननिसिम आं गिबियावनो आंनिफ्राय माने बेस्ट जासिगोन